लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंसोरखौ फिन खनसे बरायनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामो लोगोफोर नोंसोरो आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनगोन आरो अनसायगोन होननानै नै दायोहाय जोंहा दिनैथ' लोखि फुजा नालाय बेनिफ्राय मोनाबिलियावसो होगोन होनदों नालाय नै दायो जोङो दुगैना लानोसै ओमफ्राय बिदिनो फुजानि जगार खालामनोसै आरो लोगोफोर आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो दिनै आंनि भिडिअखौ न'निनो आरोना न'आवनो होगोन भिडिअआथ' एसेबां बेफोरबायदि हेभि जाया जोंनिया एकदमबारे माने जाब जुबसो जाखायो बेखौथ' नोंसोर मिथिखागोन जोंनि भिडिअआ माने बिराद जाब जुब जायो होननानै नायलांदो गिदिंदो आरो आमथिलादो खिन्थु आं नुखाला माबायदि नुदों माबायदि मादों हेभि नुदों हेभिल' खानामा ना लाबोदोंमोन आङो लोगोफोर गांसे दहयो देनाय बे खोन्थानाय माथानि 1200 लादों ओमफ्राय आङो ओरैनो सिम्पोलखौनो लानानै फैबाय आंबो फसाय आइ दांलायनाया गांसेया आगर गिदिरखौबो फसायदों माखासे सना मोनदोंना ओंखायनो सना लाबोदोंहा नै मुथ' मोनसे ओमफ्राय आं सनाखौ आंनि लुगैनाय बायदि मोनासै नालाय नै बेखौनो लाना फैबाय ओरैनो लोखि फुजानि नामावसो लानानै फैदों आरोना लोगोफोर नै समायदोआनो समायखागोन ना गोसोमजोबो समायदो र' नै गोसोम ब्लाउसआव समायदों लानानै फैदों बेखौ दहयो आरो फैदों ओमफ्राय आं नै जानि गोसोमखौ देखायनो आरोना मा अबस्था जादों नै खामानि मावनायनि दावराव ओमफ्राय नोंसा बेवहाय बिमानि बेसाद गाग्लिनाय मानो एसे खायसो नोंसोरो हा मानो थाइसे जायगायाव थाया हा राजा नै माइनाव दिस्टार्ब गोजा साला फुजाफ्राव थां बेरायनो आब'खौ लानानै पिलपिलि लानानै न' थां आब'जों थां जों लांफाया नोंसोरखौ गासै कालार नुदों ओमफ्राय ला नोंसोर सानै जे बिदिनो सना बायदि गेलेबाय थादै जोङो न'म होननोसै अमसिबाय ओरैनो न' लिरनानै जि आलाय सिलाय दोनखानो माने बाहेरायाव दिहुनना दोनफैजोबदो दहायो मावनानै गालांखादों ओमफ्राय बाजाराव थांनानै दा मोनफैबाय उनाव मावनोसै 7ता जाबाय खामानि मावनायजों जाबजों जिउ हामा बिदि सना बिबार थाना होबानो गाग्लिजोब्बाय र' ओमफ्राय सासेया ना एम्फौ लाथा बायदि गोलैबोखादो बेनि सामोन आयु गैला बाबुआ गोमाबाय नोंनियाव थानो ओइ दा राजा इदि हामाना सेनानै लांखो सेनानै लांबाय आइ देहा नोंखौ सोर इदि फैनो दा नै सोना लादो नै इदि सोना लादो नै मस्त' गोजौआव आलायगोन नै एकदमबारे नों हिन्जाव सासेखौ हाला देहाय आङो इमान गोबाव लेजियानोसो माबा बाजारनिफ्राय फैनानै लोगो लोगो मन्दिर मावगोन लायनै माइबासो मावबाय दङ आङो न'खौ बिसनाखौबो बखाजोब्बाय माने दा गथ'आ उन्दुना आदुरलागोन एकदम हास्लाबनाय नङा आङो ओमफ्राय जिखौ थनखाजोबनानै लाबाय दा दुगैनोसै आं एसे आथुर दुगैदो देहाय आङो जिल' थिखाना दोनबावदोसो माने मामबारै नों थाब लगायगोन होननायखाय माने आं एख' खालामाखै सुनिल' मावग्रोबाय न'खौबोथ' दहय लिरखाजोबलांदों ना गासिखौबो मा गोमो जादों सानदां लाइट होआखै नालाय एख' नङा न'खौ दहयनो लिरखाजोब्बाय ओमफ्राय जि माखाखौ बखा नैहाय नै आं बिनि बिसिना पारा गोदानखौ देखायना थानोसै गोदान नङा फुरानसो गोदाना फैथ'वाखैनो दुगैनोसै आङो दुगैहैनो थामा मारै आं बायोलै नेबाय थानो आंना थाब जायो सिखौ बोस्रांनो नागिरदों गारि माखायानो बायजोब्बाय बिफां सिखौ माबागोन लांदां नायनानै मोजां गैया मोजां इनो नै इसोर फांनैयानो लांदां बेथ' मोजां दंबावो जागोन दे इनो नैलाय नैयो माबायदि ओइ नाङा दे इखौनो दे इखौनो बोस्रां नै जोंहा गथ'आ दहयो इखौनो लाना फैदो गारिखौ बेसेबा गंसे नांबावगौसोमोननो दाने मार गारि नांगौहाय अखयजो लाइजोलाय लायना फैनोसै आं ओमफ्राय दाबो दुगैखाङा आङो प्रसाद मानि सुखांलायबाय भगबान इजों जेबो जायाहाय खामानिया मा रायखायो नामा
रायबाबो जायाना इखो माने लोगो लाबाथाय टाइम खोन्थाखानाय टाइमाव माब्लाबाबो जाया माब्लालायनो बाजारनिफ्राय फैनाय लोगो लोगो होगोन जालायो मावगोन जालायो गैया आंनासो जागौलायबाय मोनले ओमफ्राय बाबाखौ नालेंखर दाननो होदोंमोन बेखौ दानना दाना गाइखेरसो लायग्रोनो होनदोंमोन नायनोसै सैमाया जेराव थाङो ओरैबायदि डिस्टार्ब सैमाबो मानसिबो बेखौ रायदांदोंमोन बारै ओमफ्राय मा होनो केमेरायानो जोंना मोनाबाथाय मोजां जाया केमेरानि थाखायबो बुहुद थायो जोंना भिडिअ होनाया बिबारा लोगोफोर आं बेखौ फानसै दावदै फुल मा नाम होनो मिन्थिया जायखिजाया दावदै फुल होनो जेरै नै बेवहायबो दं ओमफ्राय बिसा बिमानिया जाथ'वाखै नालाय बारनै मोनबाय दायो आं गोजाखानि लोगोफोर जोंहा माने गोजा होयो नालाय गोजा होनो है जालायबायानो ना गैयाहाय बिबारानो यावसो दङ दहायनो हाबाय नै सासेया हाग्रोबाय आंहा दासो थांदों दे हाग्रोदो आं माबानोसै नालेंखरखौ माने बोरमानियाहाय जोङो दाखालिनिया बायनायसोमोन दाखालिना बायनाय दिनना न'नि सिरिना होदो थाइसे गोदाना फिसाया एसे राबावबाथाय मार साफा जायो ओमफ्राय दा खुसि जादों हाखांजोब्बाय सहायजोब्बाय आङो मा नों फुजाल' होनांसिगोन एसे सहाय होबाय आंनो थेंक इउ आंनो हेल्प होनायनि थाखाय होनलाय रोजा रोजा सिलभारखौ मोनबाथाय आसिथाम मोनगोन ना नामा थुलुंसियाव थुखावनांगोनहाय लोगोफोर माने दिनै साथि जानो होनो ओंखायनो नै दहाय बोस्रांबाय गालिबाय ओरैबायदि दाबसा फिसाहाय ओमफ्राय सियाव थुखावगोन गाबलायलायबाय थायो गय जरा फाथै जराया ओइनियाव सुनानै दोनदों आङो दङो जराथाम फाथैया जराब्रै गयाबो जराथाम खोमा आं नायाखै जराथाम खोमाहाय जराथाम दाखालिनि ओइयाव गन थानाय मथन ओरैबायदि डेन्जार केमेराहाय लोखोनियाव फट' माला होनानै लानानै फैबाय जोंहा सिगां बाख्रियाव दोनोमोन ओमफ्राय बाख्रिया बायनायनि थाखाय फट' दोनजाला मन्दिरखौबो साननैसोनि उनावसो फाहामनो मोनसिगोन लोगोफोर बोराय जाथारबाय गोदो देख्ला मोनदोंमोन इयावनो दं दसे दावराव फैसा दासिबो मोननो नागिरा ना दसे माने भिडिअनि लाइटआनो जाखाबाय जोंहा सब गोदान बानायजोबनांगौ माने रिपेयारिं होननायसो नामा सेफायजोबखानांसिगोन ओमफ्राय जोंहा सानफ्रामबो मा होनो बाख्रियाव आलारि बाथि फोजोङो नालाय दिनैबो फुजानि नामाव माने गय जरा फाथै जरा होनोसै आइ लोखिनि नामाव फुजायालाय लोखिनि नामानोखा नालाय लोखिनिखा नालाय ओमफ्राय मेनावनो होबाय लोखिनिखौ नैबेवहाय गय जराल' होसिगोन रायलायनायानो माइबासो जाखायो नामा ओंखाम जायाखैना लोगोफोर दायो जोङो माने न'नि मन्दिरावबो होखानानै लाबाय बाख्रियावबो होबाय ओमफ्राय दायो जोंहा लोखिनिखौ होनोसै आरो फुजाखौ मोनाबिलि जानाय फुजाजों ग्रोब जाबाय नायलांबाय थादो लोगोफोर बिदिबा जोंना माने आरो नै केमेरायानो फुल लन्चि लोगोफोर न'नि मन्दिराव होग्रोबाय ओमफ्राय देग्लाय आइ लोखिनो होनोसै लोगोफोर देखायनाय जाबायहाय लोगोफोर जों माने बिब्दि होयो जायोना जाया मोनथिला लोगोफोर आइ लोखिनि नामाव होयो आइ लोखिया गोजोननानै थाथोंसै जों रोङाबाबो माने इसोरफोरा गनायनानै लाखायो लोगोफोर गोथार गोसोजों होयोब्ला माने गाज्रि गोसो लानानैल' होनाङा गोथार गोसोजों होखायो जोंनो गोथार गोसोजों गाज्रि साननानै
इसोरखौ दा मा होनो फुजि फरायनाय बायदि जाना लाबाय आंना दोनदो दे र' आं दिनै होग्रोनाय आं इयाव थांना फैनि रेडि लोगोफोर बे गेदेर जाहैबाय नालाय जोंहा बायदोंबा बियो होग्रोबाय बिसिनायाव आंनियाव जि खनना दोननायाव बिफां साफा नांला तुलसि देबिखौबो सिबिनोसै एसे दै लुना दैयाव जों दैखौनो माखासे दैलाया मानो लुनो खुलुमखांबाय लोगोफोर नै सासेया खुलुमदों दा सासे नङाबा जागा थोआना सासे खुलुमनांगौ गोनां जायोना नामा माइनाव नै थुलुंसियावबो लगायदों जोंहा दिनै लक्ष्मी मा लाद' बाबु दोन नै इखै थाङा फै इखै थाङा थुदो इखै थु फैदो फै माइनाव ओइ दोनै इखै फै खयजो दुस्थु नोंसोरो सोरा नानि फिसाला बेसेबां मनस'बाय थादों आंसो दायो इसेबाबो मिनिनो ओंखारोना खस्थ' माबा माबि सेन्देलखौ मानि जि दोनो दिनै लोखि फुजानि दिनावलाय साहा फुदुंदो नै बिजावजालिमोनखौ लेंहरदो जोङो नानि ओमफ्राय गामिनि मोसानो थांदोनो बिसोरो सा ओमफ्राय नैयाव माने नै थगिखौ लगायना होनोसै ओमफ्राय नै दिनै लक्ष्मी फुजा नालाय ओमफ्राय बिबैया माने गथ' फिसाफोरनो हरनो होननानै नै मोनबा लाबोदोंमोन आरो साबा गथ'फोरनो ओमफ्राय मालाय मोसानो थांबायनो ओमफ्राय दा सानैल' हरजासिगोन आरोना सानैल' फैदों सानैल' हरजासिगोन गाबोन हरजासिगोन ओमफ्राय दे जायाखै माबालाय सिनियाव थाख' सिनिखौनो लाबोदों आङो लाबो मोनांनायखाय लुवान्दोआनो नो आरो उसुंनिनो दावराव गाब्रबबाय थायो लुसिगोनानो जाबाय साया नुवाखै गाबानि नै इयो गथ'फोरनि मैया बरबरि बाथौ फुजानिफ्राय लाबोदो आरो बिफाया गथ'फोरनो बेसेबा थुलु बिखौ नै बिखौ लाबोस्लायसै राननोसै जोंनोथ' लाबोजायो गिदिरखौ फुजानिफ्राय लाबोनायमोन जानाव हानाय बे मेथाइ गिदिरखौ दोननाय आं जाबाय आं बासिबाय माखौ बासिदों गोदैखौ हामगौ गैलाना रावबो बाबु दंना गैलायसिनो माखि नै दायो होनसै लोगोफोर थगिखौ जाखांबाय साहाबो लोंखांबाय ओमफ्राय गथ'फोरनो होनसै आरो सानैल' दङ गथ'फोरा बिबैया मालाय गिफ्ट होनोनो माने बे मोननैखौल' आरोना फैसाफोराबो खरस जाजोबनायखाय थोस्लाबासै लोखि फुजानि नामाव मा खालामखो ओमफ्राय हासुबाय ओइनै बिब'आबो सिरि हासुबाय मोनसे बुरजा बायनो रोङासै फुजानि नामाव नपालिसजों मेहेन्दिल' लांदो एख' नङा लांदो लादो एख' नङा आबैयासो होदो फुजानि नामाव ओरैनो देलायनो सानै जालाय लां जोंबो लागोन इखौ आग्लायनायखौ जोंबो लाबावगोनसो अ होमबा बिकि बिमानोबो हरदो अ रसि दं दे रसि जोंबो नानिसो ना होनलायनांगोन नों नानि दामिकनिसो बावसो होनलाय
जोंनाव ओरैनो फुजानि माने गैखाया फोननो ओमफ्राय नै बेफोरखौ आसिफोराव फोनना लानोसै गोजा गोजा मोसानोसै होननाया रिल्स बानायनोसै जाबाय लोगोफोर